बोसोना बुंदों, औ लाजिरोङै जाथि, नोंसोरो ज' जादो, औ ज' जादो। साजाय होजानायनि हुखुमा जाफुंनायनि सिगां, दिना जुजाय बादि बुखारजानायनि सिगां, फोरबुनि जोंफ्रुनाय रागाया नोंसोरनि सायाव फैनायनि सिगां, फोरबुनि बोराबनायनि दिना नोंसोरनि सायाव सफैनायनि सिगां नोंसोरो ज' जादो। अ पृथिबिनि बयबो गुरै मानसिफोर, जायहा बिनि हुखुमफोरखौ फालियो, नोंसोर फोरबुखौ नागिरदो। धोरोमिया आरो गुरै जानो हास्थायदो। जानो हागौ नोंसोरो फोरबुनि बोराबनाय दिनाव थाखोमानो मोनगोन। दिनै गाबोननि दिना मा दिन? फै जों बाइबेलनिफ्राय मिथिनानै लानि। फै जों फरायनि जेफानिया बिजाबनिफ्राय। जेफानिया 1:15 सिरि। बि दिना फोरबुनि राग जोंफ्रुनायनि दिन, दुखुजों नारसिन जानाय आरो आयखां बायखांनि दिन, लेथेर फेथेर आरो संहार खालामजानायनि दिन, खोमसि आरो दरसि दरलाबनि दिन, दोमैनाय आरो जोमैजों खोमसि जानायनि दिन। जेफानिया 1:17 सिरि। फोरबुआ होनबाय, आङो मानसिखौ एसेग्राब नारसिनगोन, बिसोर खाना बायदि थाबायगोन, मानोना फोरबुनि जोङा बिसोरो पाप खालामबाय, आरो बिसोरनि थैया दैनि समान आरो बिसोरनि मोदोमा खिनि समान गारहरजागोन। साफ्रोमबो फरायहैनो हागोन जेफानिया बिजाबनिफ्राय।